धेमाजि जिल्ला जनाय मुखुमा रामधन दिखारि बिक्रमपुर गामियाव गोदानै गंसे लेलि भेलि इंलिश फरायसालि बेखेवदों। फरायसालिखौ लाइमेखुरि रामधन दिखारि दखरा राभा फरायसा आफादनि आफादगिरि बिक्रम राभाया बेखेवनानै होयो। बिक्रम राभा बिथाङा बेखेवनायनि सिगाङाव बुंथियो दि फरायसालि गायसननायखौ बिथाङा गिबियाव गोजोननाय मोन्दों। लोगोसे सोलोंथाइ लानायाव रायजो राजाया जेराव मोजां सुबिदा बेयावहायनो फोरोंनांगौ आरो सोलोंथाइ होनायाव जोंहा मोजां सुबिदा मोनब्लानो जायो बेखौ दिथागिरि रायजो राजाफ्रा जेब्लायबो हास्थायो। लेलि भेलि इंलिश फरायसालि बेखेवनाय गामिनि माखासे रायजो राजा आरो माखासे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गेजेर जनाय दखरा इउबिपिएफनि आफादगिरि गफिन ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैयो। लेलि भेलि इंलिश फरायसालि गायसननाय सामलायगिरि बिशाल ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मुं थिसननाय जागायनायनिफ्राय लानानै नार्सारिनिफ्राय 4 थाखोसिम थाखो खथा जागोन होननानै फोरमायो। लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि हस्टेलनि सुबिदा होनाय जागोन आरो मोजां रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनाय जागोन बेखौ फोरमायो। दिनै लालि भेलि इंलिश स्कुल बेखौ गेजेर जनाय ओनसोलनि सिङाव थानाय बिक्रमपुर गामियाव दिनै जों बेखेवबाय। बेखौ जोङो निट बेसिसआव दिनै गायसननाय जाहैबाय। निट बेसिस होनना बुङोब्ला बेनो जे जोङो गोबाव सम जोंनि ओनसोलाव जोङो नटिस खालामबोबाय थादों जे दानि जि मोनसे सिस्टेम बे सिस्टेमजों जाहाथे जिहेतु दानि गार्जेनफोरा गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनो नागिरो, लेखा फोरोंनो नागिरो। बे लेभेलाव ओनसोलाव जिहेतु बे प्राइभेट सेक्टरनि इंलिश मिडियाम स्कुल गैया, बे हिसाबै गुबुन गुबुन ओनसोल जायगाफ्राव एसे टाउन ओनसोलफ्राव जनायाव सिमेन्टसापरि, धेमाजि, सोरबा सिलापथार, सोरबा डिब्रुगड़, सोरबा तेलाम बिदियाव गाव गावनि गथ' गथायफोरखौ दोनहैनो गोनां जादों। उन्दैयानो जा गिदिरानो जा। दा बे जिनिसफोराव जोंनि बे ओनसोलनि गार्जेनफोरा आर्थिक भाबे फाइनान्सियेलि गोबां रोखोमनि माने उसुबिदायाव गोग्लैयो। थांलाय फैलायनिबो मोनसे खरसा थायो, फिसफोराबो खोब मेक्सिमाम जायो। स' बे जिनिसफोरखौ जों नोजोर होनानै लकेलावनो बे सुबिदाफोरखौ जाहाथे मोननो हायो गार्जेनफोरा गाव गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनो थाखाय। बिनि थाखाय दिनै लालि भेलि इंलिश स्कुल बिक्रमपुर होननाय गामियाव दङ बियो। मिडिल जनाय गेजेर जनाय हालामनि सिङाव बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय। दा जोङो क्लास हिसाबै स्टार्टिं हिसाबै गिदिर क्लाससिम लानो सानाखै। क्लास 4सिम प्रजेक्ट खालामथ'दों देग्लाय स्टार्टिं एकाडेमिक सेसन हिसाबै आरोखि। बाट बियो नेक्स्ट इयारनिफ्राय माने इयारलि बियो माने बारायलांबाय थागोन। फरायसाफोरनि सुबिदा मा मा सुबिदा होननानै बेवहाय जोङो हस्टेलनि फेसिलिटिस लाखिदों। कमप्लिटलि सेपारेट बयस एन्ड गार्लस। गार्लसनि आलादा फेसिलिटिस, बयसनि थाखाय आलादा फेसिलिटिस बेखौ जोङो लाखिदों। एडमिसना ओनसोल हिसाबै ओनसोलनियाथ' थाखासिगोनानो, गुबुन ओनसोलनिफ्रायबो दा लानो हायो। खिन्थु जोङो एक्सपेक्टेसना जोंना एसेबां माबा नंथ'आ दा स्टार्टिं हिसाबै। गुबुननिफ्रायथ' दा बहा फैनो, गोदान स्कुलावथ' गुबुननिफ्राय गोजाननिफ्राय फैथ'नाय नङा। बोसोरसेखौ नायगोन उनाव। मोजां जुदि जोङो दानि जोङो देग्लाय सेसनाव जुदि स्टुडेन्टफोरखौ जुदि जों स्मार्ट खालामनो हायोब्ला जोंनि फेमिलिया, लालि भेलि इंलिश स्कुल फेमिलिया स्मार्ट खालामनो हायोब्ला अलरेडि बियो गोजाननिब्लाबो फैखागोन उनाव, बेखौ जोङो एक्सपेक्ट खालामो। हस्टेल फेसिलिटिया दा जोङो खोब बारा लायाखै। अनलि गार्लसनि थाखाय 15, बयसनि थाखाय 15 जोङो स्टार्टिं हिसाबै। मेनेजमेन्टनिबो खोथा थायो, हास्लाबजोबा। कनस्ट्राक्सनफ्रा निउलि कनस्ट्राक्सन खालामनाय जादों। हिउज मोनसे बाजेटनि खोथा फैयो बेवहाय। दा बिनि थाखायनो जोङो खोब लिमिटेड सिट केपासिटि खालामनो हादों। क्लास हिसाबै जोङो लिमिटेसनखौ बारा लाखिदों। बाट हस्टेल फेसिलिटिस हिसाबै गार्लसनि थाखाय बयसनि थाखाय जोङो 15 30 सिट केपासिटिस लाखिथ'दों। दासिम ओरैनो साबेसे टिचार?
टिचार होननानै बियो माबा जागोन क्लास वाइज साबजेक्ट वाइज बेसेबां नांगौ बेनि टिचार रिक्रुटमेन्टखौ होनाय जागोन होगोन बिनि जिहेथु मोनसे कमिटिबो दिनै अलरेडि फर्म खालामदों कमिटिनि थ्रुयै बेखौ जोङो सावरायलायनानै डिसकासन खालामनाय जागोन। दिनै जिहेतु नोंथांमोननि बे स्कुलखौ बेखेवबाय सोर बाहागो लाखो? दिनैनि बेखेवनाय जि इन'ग्रेसन सेसन बेवहाय बेखेवनाय हाबाफारियाव लिंनायालाय जोङो बयखौबो लिंदोंमोन गासैखौबो लिंदोंमोन ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोर गासैखौबो जोङो बिभिन्न माने अर्गेनाइजेसन्सनि लिडार्सफोर गासैखौबो जोङो बिभिन्न सेक्टराव खामानि मावनाय इन्टेलेक्सुयेलफोर ससियेल वार्कार्सफोर गासैखौबो इनभाइट खालामदोंमोन बाट गासैबो नुजाथिनो हायाखै बेनि थाखाय दिनै जोंनि बे ओनसोलनि मोनसे आनसलिक दङ अल राभा स्टुडेन्टस इउनियन निखिल राभा छात्र अन्थान होनना बुङो जायखौ आरसुनि मानगोनां आफादगिरि बिथांनि आखाइजों जोङो दिनैनि माने इन'ग्रेसन सेसनखौ मावफुंनाय जाबाय।